हेलौ लोगोफोर, नैबे जाबाय आंनि गोदान इउट्युब चेनेल। आंनि नैबे गोदान इउट्युब चेनेलाव आंनि गासै लोगो नोंथांमोनखौ आंनि अनसुलि लोगोफोरखौ फोरमायहरनाय जाबाय गिबियावनो। दा आं बेफोरबायदि एसेबां मोजां बुंनोबो रोङा, बेखायनो आं सुंद'यैनो फोरमायनानै दोननोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव, नङा होमबा ना? दा फोरमायनांगौआथ' बेनो, जेनेबा जाहाथे नोंथांमोना आंखौबो एसे सापर्ट होनो नाजादो बा सापर्ट खालामदो, नङा होमबा? बेखिनिखौनो आं फोरमायनो सानदों आरो जेनेबा गोदान इउट्युब चेनेलनि नामाव, नङा होमबा? चेनेलाथ' आंहा इउट्युब चेनेलाथ' दङमोन आगोलावबो, खमैनो 2021आवनो आं खुलिदोंमोन। नाथाय बेखौ खुलिनायाव मा जाखो, थारमाने आं मास मोनसेसो सालायबाय आरो सालायनानै थारमाने आं बायदिसिना गान हिन्दीफोरखौ माने होदोंमोन। बेखौ होनायाव थारमाने कपिराइट स्ट्राइक होबाय आरो इउट्युबनिफ्राय, जेनेबा ओजों इउट्युब अफिसनिफ्राय। बेखायनो आं सानबाय थारमाने आं बे इउट्युब चेनेलखौ आं सालायला, आं बेखौ दोननोसै, बेयाव आं लाब जानाय नंला साननानै आं बेखौ दोननाय जाबाय आरो 2021आवनो बनायदोंमोन आं इउट्युब चेनेल मोनसे। दा आं बेखौ दोननाय जाबाय आरो, खिन्थु चेनेलाथ' दानलाङाखै, चेनेला खिन्थु दाबो दोङो। बे आंनि आगोलनि इउट्युब चेनेला दाबो दोङो, खिन्थु दानलाङाखै आरो सार्चआव दाबो फैयो, आंनि नामखौ होबानो फैयो आरो। थेवबो आं बेखौ कपिराइट स्ट्राइक खालामनायनि थाखाय बेखौ सलायालाखौनो ओरैनो दोननाय जाबाय आरो जेनेबा ना। बिनिफ्राय फैयै आं खमसे खम बिसानो दा 2025 नङा होमबा? 2025 बा खमै 21निफ्राय दा 4 बोसोर जाबाय आरो 4 बोसोरसो जाबाय। दा आं नै बे 2025निफ्राय आखौ स्टार्ट खालामफिननाय जादों बे इउट्युब चेनेलखौ आरो ना। दा आं बेखौ माने ब्लगसो लादो आरो, जेनेबा ब्लग भिडिअ बनायगोन होनना सानना लादो। बेखौ आं माने दा मोजाङै सालायनो सेस्था खालामदों आरो, नङा होमबा? बिदिनो नोंथांमोनखौबो आं बायदिसिना जि हायो जेनेबा गोसोफोरखौ गोजोन होनो हानाय बायदि, मिनि रंजा लाखिनो हानाय बायदि भिडिअ बानायनानै भिडिअ बानायनानै माने गोजोन खालामनो हागोन, बेखौ आं आसा खालामदों आरो जेनेबा। दा जियानो जा, आं माने एसेबां बुंनोबो रोङा। आं सानदों बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै होननानै आरोना जेनेबा। दा जियानो जा, उननिया उनाव जासिगोन, जियानो जा गोजोन्थों, नङा होमबा? दे जागोन दे बिदिब्ला। जागाफोरखौनो एसे नायदो नोंसोरो, नायनानै लादो, नङा होमबा?